चलो चलो लौड़ा चल दो ना चलो So hello लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोनाथ' अलरेडि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय दा बहा जादों बे जाथायखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनाव लिरनानै होखादों नोंथांमोना भिडिअनि गेजेरै नायलांबानो मिन्थिखासिगोन भिडिअ बहा जादों नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना लासिंसिं जाथाय आरोना बेफोरबायदि जाथाया जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माने जाबाय थायो जोंनि बर'फोराबो बेफोरबायदिनो गोबां जाबाय थायो नुबाय थायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबाङानो नुबाय थायो बयबो नुबाय दंखायो मिन्थिखायो आरोना दा बियो जोंनि बर' नङा थेवबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै फुलला होमबाना मिन्थिनानै मोनगोन माबायदि खालामजादों दा बिसोरो जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय खिथानानै लाबानो जाबाय आरोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो गोदानै नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना आं उमुक डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों उमुक ओरैबायदि होननानै आरो नोंथांमोना मोनसे चेनेलखौ नुवाखैबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांबानो जाबाय आरोना आं माने मोनसे चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरोना नोंथांमोना जुदि टेक भिडिअ बा इउटुबनि बारै एसे एनै मिन्थिनो गोसो जादोंबा नोंथांमोना थांनो हागोन आरोना बै चेनेलाव नोंथांमोना जुदि नायनोबो आरो मिन्थिनोबो गोसो जायाखैबा नोंथांमोना थाङाबाबो जागोन नोंथांमोना जिखुनु थांनो गोसो जादोंबा थांबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि फेसबुक बा इउटुबाव भिडिअ बानायोबा डिसक्रिपसनाव मोनसे वायरलेस माइकनि लिंक दङ नोंथांमोना थांनानै अर्डार खालामना लायोबानो जाबाय मानो होनोबा फेसबुक आरो इउटुब आरो इन्सटाग्रामनि थाखाय एसे मोजां आरोना मानो होनोबा साइडआव जुदि दा आं भिडिअ बानायदों साइडआव नयसबो गोबां खोनादों जानो हागौ नाथाय बे वायरलेस माइकखौ लाबा एसेबाबो नोंहा नयसखौ रिमुभ खालायगोन आरोना बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो चलो चलो लौड़ा चल दो ना चलो ओ चढ़ा ताने लौड़ा के यो करे हो चढ़ा ने लौड़ा बहुत वीडियो या बहुत कैमरा है वीडियो या बहुत चला और चढ़ा ने विधु चढ़ा ताने लौड़ा होते और चढ़ा ने लौड़ा और चढ़ा ने डे और चढ़ा ताने लौड़ा और चढ़ा ने ना जन्म या लौड़ा इन्हें करा मेरा पुता पियो इन्हें करा मेरा पुता पियो इन्हें ना बबड़ी हैं ढोला ढोला मुझको ओ कोई मार रहे हो वीडियो एक स्पेशल है जरूर वीडियो दोनों तुम्हारे लौड़ा अंगा तो लगा था घर बन गया लौड़ा सभी छोटा चाचा पे लौड़ा ना हो कौन आप यो को दे ए चेटा पे चाचा पे लौड़ा कावेल बहुत स्पेशल वीडियो है जरूर
musuh kita. Dia dream nak kenal baca kita. Dia dream nak kita jangan baru. Kita apa lawan anda? Macam tu kita tu. Jangan balik kena. Jam tak lajak ni. Panjiran lawan panjiran. Lajak macam ini हो जाए उनका था अभी बता क्या बताया साले में लाजा गए इतना Badoro kanan, dia muncul Badoro belakang apa mina? Badoro kanan itu Badoro. Udah kena, rumah mana? Jangan kau jauh kita. जोंनि बर' बा लाइमोन सेंग्रा सिख्ला बा हाबा जाखानायफोराबो बेफोरबायदि गोबां नुबाय थानो मोनो आरोना मानो होनबा लाजिनाय गैला आरोना मानो होनबा दाउ अमाफोर बायदिसो मोननानै लायो ना मायो बेखौथ' बुंनो हाला दा गोबां ससियेल मिडियानि गेजेरै जुदि हमनानै मोनोबा ससियेल मिडियानि गेजेरै नुखायो सिगांबो जुदि मबाइलनि जुग ससियेल मिडियानि जुग गैयियावबो जायोमोन जानो हागौ बेफोरखौ माने ससियेल मिडियानि गेजेरजों नुवामोन आरोना नाथाय दा ससियेल मिडियानि जुग जाबाय फेसबुक इउटुबनि जुग जाबाय मानो होनोबा बयबो नों आं जुदि माबा मोनसे जायोबा सोरबा सासे नङा सासे ससियेल मिडियानि गेजेरै नोंखौ भिडिअ बानायनानै आगारनाय नुखायो आरोना मानो होनोब्ला सिगांनि दिनाव जाबाबो बेफोरबायदि अनलाइननि जुग गैयामोन नालाय ससियेल मिडियानि जुग गैयामोन नालाय बेफोरबायदि जाबाबो नुनो मोनामोन आरोना दा बेफोरबायदि नुनाया ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाया मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खनसे खिथाहरलाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेरै आरोना नोंथांमोना मा सानदों बेखौसो आरोना जिखुनु दा ससियेल मिडियायाव नुबाय थायो सिगांथ' मबाइल गैयै समाव ससियेल मिडिया गैयै समाव बेफोरबायदि नुनोबो मोनामोन दा बेफोरबायदि नुबाय थायो ससियेल मिडियानि गेजेरै बेखौ नुनानै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय।